दायो निग्रुआ जोनो थांदों गल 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 Hi guys, खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय लोगोफोर दिनैनि मेट्सआ जाबाय रेलवे एफसी कलकाता भार्सेस अर्गें डिमाकुसि नै दायो गेमा स्टार्ट जासिगोन लोगोफोर ग्राउन्डआव नै मानसिफ्रा दायो जाहांबाय बिथिंहाय रेडि जाहांबाय दिनैनि मेट्सआ जागोन क्वार्टार फाइनाल रेलवे एफसी कलकाता भार्सेस अर्गें क्लाब डिमाकुसि दिनै क्वार्टार फाइनाल दायो नै In today's second quarterfinal, Railway FC Kolkata will take on Orgeng Club, and we will have national anthem. Before kick-off, I would like to request all the invited guests, dignitaries. Thank you. Diashan Devnath, just number 51. Dipendu Chatterjee, just number 12. Sigrid Fan, just number 4. Paul Ikisi, just number 5. Siranjit Kogoi, just number 19. Rakesh Raswi, just number 7. Gautam Das, just number 11. Soib Khan, just number 9. Geulang Boro, just number 16. Peter Samba, just number 19. Christian M. Dua, just number 14. Manager Sujay Rava, just number 6. Sanjeev Deka, just number 9. Akshay Khan, jersey number 10. Sodip Kumar Demari, just number 12. Rakesh Das, just number 19. Sukur Singh Basu. नै दायो गेमा स्टार्ट जासिगोन रेलवे एफसी कलकाता भार्सेस अर्गें क्लाब डिमाकुसि दायो गेमा स्टार्ट जाबाय
Playing माबायाव आरो नियम मोनो Langbai baglarnya baik kamu di terus menurut ini tuh langbai tuh sih besar. Benar Nena. Soman. Bulu ek ke jade sir. Satam nङो. Satam. Orgeng Dimakuchi नै Railway FC Kolkataखौ सोनो थाखाय बिराद सेस्था खालामगासिनो नाथाय हायाखै डिफेन्सआनो नै डेन्जार काराखा
Kisra. Jere. Sudah baik gini kumeo. Orgenga danger chesta khalamdों सोनो थाखाय offside. 파우세 에세 파우세 에세 파우세 에리세 에리 승합 Publica एदावदों ने निग्रोफोरखौ
कार्ड होबाय येल्ल' फाउल जादों सासेबाबो थांगोन बायदिमोन नांबायलां सासेबाबो थांगोन बायदि नांबायलां हाब्बा खालाय जाबायना हाब्बा जाबाय Go होनना बुंदों नेग्र'फ्रा रागा जाजोब्बाय Public itu. Game over, game जोब्बाय दायो ट्राइ बेकार जासिगोन ट्राइ बेकार दायो नै ट्राइ बेकार जासिगोन Start जाबाय कलकातानिया जोग्रोदो पास गल अर्गेंखौ दायो कलकाताया गलसे सोनानै दोनबाय Orgeng'a dayo जोलायसिगोन 13 number जार्सिया जोदों Oh my god कलकातानिया अर्गेंनिखौ होबथाबाय नै दायो निग्रुआ जोनो थांदों Five number goal
Wow, wow. Này लाखिलायबाय कलकाताया अर्गें जोनायखौ लाखिबाय गलथाम बारा जाना थाबाय गलसेबो हाबाखै दा अर्गेंनिया नै सासे फैलायबाय जोंना ब्लेक कामान्डु नेग्रु लेग्रा जाजोब्बाय जखम मोनदों ना आथिङा नाम्बार 4 हाबासै नै हाबासै 4निया गलकेयाव नांना होबाय अर्गेंआ सोलायबाय दायो अर्गेंनिया बुबथानांगोन गलखौ सेभ खालामनांगौ होमनाया जितिनायनि एसे चान्सआव थागोन आरोना किपारनि सायावसो दायो भरसासै किपारा अफ थायोबा एसे चान्स दङ नायदिनोसै माबायदि जोयो नायदिनोसै बिनिया हाबाबाथ' द्र' जासिगोन लाखियासो बुंसिगोन गल हाबलायबाय कलकाताया सोबाय कलकातानि प्लेयारफ्रानो जोबोर इन्ट्रेस्ट जादों देरहाखासिगोन दां होननानै बाट Dimalo, please! बुबथाबाय दायो नै बुबथाबाय अर्गेंआ कलकाताखौ बुबथाबाय दायो द्र' जाना दङ द्र' जाना दङ दायो दायो नै कलकाता आरो अर्गेंआ दायो नै द्र' जाना फैलायबाय आरो दायो बिसोरनिया कलकातानिया किपारा जोसिगोन
कलकातानिया दायो गलसे जालायबाय पुरा पाब्लिक माबे सुदीप ना सुदीप नङा अर्गेंआ दायो जोलायसिगोन नै कलकाताना गलसे जाना दङ दायो दा बियो हाबोबा ड्र जालायसिगोन पुरा सापर्ट पाब्लिकआ अर्गें देहाय ड्र जालायबाय पुरा सापर्ट फुल सापर्ट अर्गें दे नै लाबथाबाय कलकाताया अर्गेंखौ लाखिबाय ओ माय गॉड जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नै अर्गेंआहाय जेनबाय दायो नै कलकाताया देरहाबाय बहुद लाकियाव बिथांमोना देरहाबाय so sad बिसोरो हाबलांबाय थाबाबो बिसोरना सासे खम मोनदां जोबोद कलकाताया विनार जाबाय ट्राइब्रेकाराव Organized by Dimakuchi Anchalik Kolkata Student Union and Dimakuchi Sports Association. To present this award, may I call Dr. Sangram Brahma, OSD to CEO PTC. Sir, please come up. First of all, we will felicitate him with an RI. And also we have from Reliance. Please come up. In today's match between Orgeng Club and Railway FC Kolkata, both the team played magnificent football, but at the end, Orgeng Club folded up and won the game. The man of the match for today's match is from the losing side. He is none other than captain of Orgeng Club, Big Rai Baglari. Big Rai Baglari, please come up. बेस्ट प्लेयर को बिथाङा मोनबाय Thank you. Congratulations to Big Rai Baglari, man of the match. Thank you.